हेलो लोगोफोर दिनै नै मोनसे भिडिअ लालायबाय आरोना गाइस माने जोंहा बानलु खानो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर स' नोंथांमोना नायलांदो नै नै जोंहा बाजैमोन थांदों आरो जोंहा मादार थांदों आरोना बानलु खानो ओमफ्राय नैबे जोंहानि न' ओमफ्राय हरैजाय मैया बै जोंहानि बे आदैलानि माने न'खौ सिमफायदों आरोना मैदेरा सिमफायदों माने इन्जुरखौबो लाबोदों आरोना लोगोफोर स' जोंथिंजाय बेबायदिया सोलिबाय थायो आरोना लोगोफोर माथो बुंबावनो जोंहानियावबो दाखालि मा होनो ओंखाम संग्रा न'खौनो थिंखौ एसे थिखोदावफैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बबेजों फैदों होनदों आयै स' लोगोफोर र' आं नायनो दै वाव नै आगाना लोगोफोर नै बारा गिदिर नङा नामाब्रा नै लोगोफोर नै अख्रा बायदि ओरैबायदि गब्रायबाय आरोना नै मैदेर फैदोंमोन नै आगाना ओमफ्राय आदैला न'आ बैनोमोन आरो माने बेखौ बोलाफैदों इन्जुरखौ मानसिफ्रा हरावहाय एसे होख्रावसिना होबायना बेयाव खारलांबाय आरोना मैदेरा गिनानै ओमफ्राय नैबे जोंहानि हालदै बेखौ जों माने आंबो गायनो मोन्दों जोंहा मादार फादारमोनाबो गायनो मोन्दों आरोना ओमफ्राय गासै ओरैजाय नै बानलुआबो बेनो जोंहाना बे बानलुखौनो खानो फैदों आरोना स' लोगोफोर आं दिनै खानाय खाथुमनानै ब्लग भिडिअ लादों आरोना नोंथांमोना माबायदि नुदों कमेन्ट्स खालामदो लोगोसेनो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो बिदिनो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामबाय था लोगोफोर नोंथांमोननि सिगाङावहाय आं मोजां बिदिनो ब्लग भिडिअ लाबोबाय थागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दैबो फैयो आरोना बै दैया र' देखायनो आं थारमाने बेनो आरोना दैया एकदमबारे हाजोनिफ्राय फैयो आरोना नैबे दैमाया हनै बे दैया हाजोनिफ्राय फैयो ओमफ्राय बांद्राय बे दैयाव अभार देरोबा इथिं माने उसिफावजोबलायो आरोना ओमफ्राय जोंहा बै थांनाय बोसोराव माने बेहाय पास मुखिया थास' गायदोंमोन ओमफ्राय माखासे दैयानो लांजोबो आरोना खावसे लोमनानै ओमफ्राय माथो बुंनो लोगोफोर माने बेवहाय हाग्रानि बे मा होनो अमा ना मा होनो हाग्रानि अमायाबो जाफैबाय थायो आरोना पास मुखिया थास'खौहाय ओमफ्राय नै बैयावबो बानलु गायदोंमोन नै देग्लाय माने बानलुआनो जायासै थारमाने साननायानो फेलेंनाय जाहैबाय आरोना लोगोफोर मा बुंबावनो आं जिखौ सानदों बेनो जाफुङासै माथो खालामबावनो दायो दै बारनो नागिरदों आरोना नै हाजो मानखोलायनोसैलाय स' नै हाजो मानखोदों आरोना जियाबो ब्लग भिडिअ लालांगासिनो इबो नै मालाय चेनेल खुलिबायना बिहाबो नोंथांमोना बिथांनि चेनेलखौ मिथियाखैब्ला आं खोन्थानोसै बिथांनि चेनेलनि नामा दमोनथि बसुमतारी ओमफ्राय नै बानलुआ बेनो नै जोंहाना स' लोगोफोर माथो खालामनो माथो बानलु फिथाइयानो गैया है जेखौ साननो बेनो फेलेंनाय जाहैबाय माथो बानलु फिथाइयानो गैया हनै स' बेनो आरोना बानलुआ ओइथिं दं बानलुआ बिराद बुरजामोन गाइस बेसेबां जागोन दा बानलुआ इयो ओरैनो गायनाय समावहाय बिगासेनि बारगोन आं माथो बुरजामोन बानलुआ बे बानलुआ जाजोबनांगौआलाय खिन्थु बिराद मोनगौमोन आरोना बानलुआथ' बिराद दाम दंखायो दायो 100आनो थांना दंना दाबो दामा 100आनो ओमफ्राय नै जोंना मादार आरो बाजैमोना खागासिनो ओमफ्राय आंबो खागोन आरोना लोगोफोर स' लोगोफोर आंबो खानोसै आरोना बानलुखौहाय जास्ट माने आं नोंथांनि सिगाङावहाय जोंहानि बानलु बागानखौ देखायबाय नोंथांमोना नुबाय माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो आरो लोगोसेनो गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांथारदो लोगोफोर जाहाथे नोंथांमोना आंनि भिडिअखौ गोदान आपल'ड होनायखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुग्रोयो ओमफ्राय बैथिं आरोना जोंहा न'आ बै गय बारि बागानानो नोंथांमोना फैनो गोसोबा कन्टेक्ट खालाम आंखौ फैनो हागोन नायनो गोसोबा एकदम
बेकग्राउन्डखौ दा बुंसै हरदो हाजोफ्रा बिराद समायना समायना दङ स' लोगोफोर भिडिअ एसेनोसै नोंथांमोना कमेन्ट्स खालामदो बाय बाय नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन